आं दा बेहाय दाउ फिसा लांनो फैदों लकेल दाउ बिसोरखौबो जाहाथे आं बायदि दाउ फिसिनो थाखाय मुखुब जायो बिनि थाखाय आङो गुरै खावलायो जोङो गोजाननिखौ बेबायदिनो क'क्राझार चिरां बारै लखिमपुर साइडनि जिखुनु गोजाननिखौ जोङो बेबायदि हरनो हानाय जायाखै आरो माने जोङो गोजाननिखौ हरनो हायाखै जों खाथि खालानिखौ हेल्प खालामदों जेसेबां हायो जों हेल्प खालामदों खाथियाव थानाय जायफ्रानोखि सोंहरदों बा बिहरदों बा लांफैदों बिसोरनो जोङो हरनो हादों आरो हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे खन्थाइ इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ जोङो उदालगुरियाव थांदोंमोन मोनसे इम्परटेन्ट खामानिनि थाखाय ओमफ्रायो जोंनि खामानिया जानानै फैबाय बिनिखायनो जोङो दायो गिदिंबोफिनबाय उदालगुरिनिफ्राय ओमफ्रायो नोंथांमोननो आङो बे समाव मोनसे कन्टेन्ट लानानै फैनो सानबाय जे फेसबुक पेज बड'लेण्ड हालाम फेसबुक पेज आरो माबा एलडि प्रडाक्सनावहाय गोबां नोंथांमोना एडभार्टाइसफोरखौ नुनो मोनदों दाउ फिसा फाननायनि बिनिखायनो आङो सानबाय खौरां लाहैनोसै होननानै बिनिखायनो नोंथांमोन बयनोबो देखायनोसै होननानै सानबाय बेनिखायनो नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ स्किप खालामालासे मोजाङैनो नायलांदो आरो जायफोरा आंनि नैबे चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै अन्नानै साबसक्राइब खालामना लादो लोगोसे बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजांथारैनो नायनानै बुजिनानै लादो जे आङो मा दिन्थिनो थांगासिनो नै लोगोफोर जोङो दानो बिथांमोननि नैबे फार्माव सफैनो हाबाय आरो बिथांमोना जे एडभार्टाइस होदों होननानै बुंदोंमोन आङो दाउ फिसा फाननायनि नै दाउ फिसाखौ नायनानै लादो बिथांमोना नै बेबायदिनो दोनदों दाउ फिसाखौ बिथांमोना बेबायदिनो गोबां दाउफोरखौ फानबाय दाउ फिसाफोरखौ आरो दहाय जों फैनायनि सिगाङावबो माखासे मानसिफ्रा लानानै थांबाय दायो बेसेबांखिनिल'सै आरोबाव फानबावगोन होननानै बुंदों आरो नैबेखौबो दानो लांनो फैखाबाय आरो जाय बिथाङा लांनो फैदों बिथांजों आङो सिनाखि होनो सानबाय नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै लादो नानि नोङो बबे जायगानि एसे बुंनानै होदो ओमफ्रायो मानो फैदों बेखौ बुंनानै होदो आङो सेनं दारगासुबानि आं दा बेहाय दाउ फिसा लांनो फैदों लकेल दाउ ओमफ्राय माबा गोदान फार्म खुलिनो नागिरदों नामा फार्म खुलिनो नागिरदों देग्लाय फार्स्ट ओमफ्रायो मालानिफ्राय बे दाउ फार्मखौ खुलिनो गोसो जानाय बावैसो ने दे थिगानो ओमफ्राय आरो नोंबायदिनो देरबोनाय लाइमोनफोरखौ माबाफोर बुंनो गोसो जागोन नामा बिसोरखौबो जाहाथे आं बायदि दाउ फिसिनो थाखाय मुखुब जायो बिनि थाखाय आङो गुरै खावलायो दे थेंक इउसै बिनानाव बेसेबांखिनि सम होनायनि थाखाय दाना नैबे बिनानावजों लोगोसे बिनि बिमा आरो बिथांमोना जमायैनो फैदों बिथांमोना केमेरायाव नुजानो उसुबिदा मोननायखाय आं बिथांमोनखौ देखायनाय जायासै नै दानो बिथांमोना हरनो थाखाय रेडि खालामबाय दाउ फिसाखौ लांसिगोन बिथांमोना नै रेडि जाबायानो नै नायनानै लादो नै लोगोफोर बिथांमोना दाउ फिसाखौ हरखांनानै दाउ गिदिरनो बेबायदि आदार होबाय बिथांमोना सानसेयाव खनथाम खरि आदारखौ होयो आरो नैबे बेलासि सम जानायखाय बेलासियाव आदार होखायोखाय दायो नै बिथांमोना आदारखौ होबाय आरो नैबे आदारखौ होखांनानै बिथांमोना दाउ बिदै खनगोन होनना बुंदों नै नायनानै लादो नै दाउआ बेबायदि न' सिङाव बेबायदि दैदों आरो बिदिनो दाउ बिदैखौहाय बिथांमोना खमावबो 90था 100थानि गोजौआवहाय बिथांमोना सानसेयावहाय मोनो आरो बेबायदिनो गोबां मोनबावगौमोन बिथांमोना माखासे दाउफोरखौ फानबाय बिदै दैनाय दाउफोरखौ आरो बिथांमोना बेबायदिनो बिदैबो फानो आरो सम लानानै बे दाउ गिदिरफोरखौबो फानो आरो दाउ फिसाबो फानो नोंथांमोना बावैसो सिगांफोरनिफ्रायनो एडभार्टाइसफोरखौ नुना मोनदों माबा एलडि प्रडाक्सन इउटुब चेनेल आरो बड'लेण्ड हालाम बेफोरावहायो नोंथांमोना नै नायनानै लादो
आङो दानो बिथांमोनाव मोजाङैनो सोंना लानोसै जे बे दाउ फिसाखौ बिथांमोना माबायदि फानहरो बिथांमोनाव आं सोंना लानोसै नै खोनासंनानै लादो। नोंथांमोननियाव जे आङो नोंथांमोननि फेसबुक पेज आरो नैबे इउटुबाव नोंथांमोननि एडभार्टाइज होबाय थानाय नुदों जे दाउ फिसा फाननायखौ। ओमफ्राय बेबायदि दाउ फिसाखौ मा प्रसेसआव नोंथांमोना हरो आरो गोजान गोजान जायगानिफ्राय नोंथांमोनाव हयथ' सोंहरोबो जानो हागौ बा लांनोबो नागिरो जानो हागौ, बेखौ नोंथांमोना माबायदि प्रसेसआव हरो जेनेबा? जोङो गोजान गोजाननिखौ बेबायदिनो क'क्राझार, चिरां, बारै, लखिमपुर साइडनि जिखुनु गोजाननिखौ जोङो बेबायदि हरनो हानाय जायाखै आरो। माने जों खाथि खालानिखौ हेल्प खालामदों, जेसेबां हायो जों हेल्प खालामदों। खाथियाव थानाय जायफ्रानोखि सोंहरदों बा बिहरदों बा लांफैदों बिसोरनो जोङो हरनो हादों आरो। आरो हम डिलिभारि खालामनायनि माबाफोर बेब'स्थाफोर दङ नामा? गैया, बे हम डिलिभारिनि जों बेब'स्था खालामनो हाथ'वाखै। आदसा, थेंक इउ। आंनि सोंनो गोनाङा एसेनोमोन। गोजोन्थों। थेंक इउ लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नायजोबनायनि थाखाय। आरो जायफोरा आंनि नैबे चेनेलाव गोदान बिथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो, जाहाथे नोंथांमोना आंनि फैबाय थानाय गोदान गोदान भिडिअफोरखौ मोननो हानायफोरबायदि। आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बेसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ।